समाजनि थाखाय मोजां ओरैनो मोजांखौनो मोनदों। जारिमिन दं आरोबाव गामिखौबो मोजां नायबा बुजिगोन आं बेखौ बुंलायला। लेहेर फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुननाय पंकज लाहारीनि दाहाल आबुं बर' सावथुनखौ थांनाय 12 सेप्तेम्बर खालि रिलिज होनायनि उनाव 10 अक्ट'बर शुक्रबार खालिनिफ्राय आसाम आरो बिटिआर ओनसोलनि दाब दाब जायगानि सावथुन हलाव दिन्थिबोदों। बेबादिनो चिरां जिल्ला सिंनि सापागुरिनि इउनिभार्सेल हलाव दिन्थिनाय दिनै 3थि सानाव आगान होबाय। मख'नो गोनां बाथ्रानि बर'नि मुंदांखा सावथुन लिरगिरि डाइरेक्टर पंकज लाहारीनि दाहाल सावथुना थांनाय दान मोनसेयाव रोजा रोजा रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननाय बादिनो सावथुन हलावबो गोबां रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननो हादों। दिनै 3थि सानावबो सापागुरिनि इउनिभार्सेल हलाव गोबां रायजो राजाफोरनि होंगो दोंगो जाफैनाय नोजोराव गोग्लैदों। आरो दाहाल सावथुनखौ नायनायनि उनाव रायजो राजाफोरा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबादि फोरमायो। दिनै नायनानै माबायदि मोनखो? ओरैनोथ' सिनेमाया मोजां, समाजनि थाखाय मोजां, ओरैनो मोजांखौनो मोनदों। ओरैनो दा जायफ्रा दाहाल सावथुनखौ नायाखै बिथांमोनखौ मा खावलायनो सानगोन? लैहोर लैहोर फै नायफै बेनो आरोखि आंनिफ्राय मोजाङानो बेस्ट। मोजां मोनदों। मोजां मोनदों। औ बेबायदिनो जानांगौ बर'आ माने आपग्रेडनिफ्राय आपग्रेड जागासिनो दं नालाय। ओरैनो समाजारि मेसेज माबायदि नुनो मोनदों बे? मोजां माने दानि सोलिबाय थानाय बुस्थुफोरखौ माने सेंग्रा सिख्लानि माबाफोरखौ देखायनाय जादों आरो बेयाव मोजां मोनदों आरो। बेनि गेजेरजों एसेबाबो मोजाङाव फैगोन बा मोजाङाव फैगोन समाजा मोजाङाव फैनांगौ जाहाथे जों माने गाज्रि लामाजों आगान दासुथों आरोखि बेखौ फोरमायनाय जादों। औ जों माने बेबायदि माने जोंखौ माने रायजो राजाखौ बेबायदिनो दिन्थिनानै एक्टर एक्ट्रिसफ्रा जोंखौ माने डेभेलप खालामलाङो हारिखौ डेभेलप खालामलाङो आं बेखौनो खावलायो आरोखि। दिनै बे सावथुनखौ नायनानै माबायदि मोनखो? मोजाङानो मोनदों, जोबोद मोजां मोनदों, मोजाङानोखा। ओमफ्राय माखासे नैबे गामिनि मोनसे जारिमिन दं आरोबाव गामिखौबो मोजां नायबा बुजिगोन आं बेखौ बुंलायला, मोजां नायबा बुजिगोन।